सारअन्थाइ गावजानायजों हरखाबै जिउ गोमानांनाय बिजाथिनि नखराव बिजाथि मन्टु बर'नि आगान। हरखाब सारअन्थाइ गावजानायजों जिउ गोमानांनाय दुखुथिया नखराव इउपिपिएल दोलोनि बिजाथि मन्टु बर'आ खौरां लाफैदों। थांनाय सानखालि सानजौफु समाव ना गुरबाय थानायावनो हरखाबै सारअन्थाइ गावजानानै माइनाव बाजार खुस्राथारि गामिनि देबा केरकटारिनि अनजालि बिसि पद्मी केरकटारिया जिउ गोमानांदोंमोन। बे जाथायखौ मिथिनानै खख्लाबारि बियाबनि बिजाथि मन्टु बर'आ दुखुथिया नखराव फैनानै खौरां लाफैदों। लोगोसे जाथाय जानाय दुखुथिया नखराव खौरां लाफैनानै जोबोद दुखु फोरमायनायजों लोगोसे थालांनाय से खावसे बोसोरनि उन्दै गथ'सानि सायाव सावरायलायनायनि गेजेरजों माबा मोनसे राहा लासिगोनखौ फोरमायदों बिजाथि मन्टु बर'आ। दुखुनांथाव मैया ना गुरबाय थानाय समाव बिथांजोआ पद्मी केरकटारि बिथाङा मिथिंगायारि जि जाथाय सारअन्थाइ गावनाय बे सारअन्थाइ गावनायजों जोखोम जानानै रुंसारि जालांबाय आरो लोगो लोगोनो बिथांनि फिसायाबो मोनसे जायगायाव खामानि मावबाय दंमोन। बिथाङाबो एसे दुखु मोनदों होननानै जों मिथिना मोनदों। नाथाय बिथाङा दा मेडिकेलाव थांदो। 1.5 बोसोरनि सासे फिसाला थालांबाय। बे जोंनि थाखाय जोबोद सुख'हायै खहा। अब्लाबो जिहेतु मिथिंगानि मोनसे लिरनाय बेखौ जों मिथिंगानि जिहेतु बारगा मावनो हाया। थारैनो दुखुनांथाव जादोंबाबो जों गावखौनो गाव हमथालायनानै आवगायलांनांगोन होननानै आं सानो। आरो न'खरनि जिखिनि दुखु दाहाफोर बेजों लोगोसे आं बाहागो लानानै उननि समनि जिखिनि हाबाफारि बे हाबाफारिखौ जों मावलांगोन होननानै आं सानदों। मावरिया गथ'नि सायाव जों सावरायलायनायनि गेजेरजों मा राहा लानो हायो बेखौ जों सावरायखांनायनि उनाव नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360